थार्ड नं नंगौ नंगौ ओरैनोथ' सानसे सिगांसो मेहेन्दी फोननाय जायो नाथाय दाखालि साननै सिगाङाव मेहेन्दी फोनग्रोनाय जादों ओमफ्राय दिनै हाबा मेन हाबा बेयाव थांनो ओंखारदों स' दसेनो नोंथांमोना खैनाखौ नुनो मोनसिगोन ओमफ्राय जोंनि गामिनि आंनि लोगोफोरखौबो नुगोन स' अखानानै थांनोसै मानो मानो qualify mulai bukan yang di front kamera deh समायना जाखानांबाय नारां आं न'आव थांसैलाय थाङा खोमसि Sopna cameraman thank baba bono nahor konse thi kham jabai Nah, cuma sih. Koteng kan jam siang. Đấy là bukan. Ano ba? Sabay? Sungguh zani. Một hai dòng khác. Nay đâu phải này. Khi nào cái lỡ được sao? Rồi cái đó khi nào? Khi nào phải không có? सिख्लाफोरा नोंखौ आं नागिरो नोंनि अनगाबो आं थांना थानो मेगनजोंल' इन्जिनियारिं कलेज हा नोंनिसिम सहैयो फोरमायनो आंनि खोथा आं गिनाय मोनो जेब्ला नों आंनि सेराव सफैयो। Thank you so much आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय।